खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 13 दिसेम्बर 2025 मायथाइ एबा 26 आघोन दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि साबसिन फिथाइखौ मोनगोन। खामानि थिलियाव बाख्नायनाया बांगोन आरो नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां राहा ला। मुलाम्फानि खाबुफोरा बांगोन। सोमोन्दोनि सायाव फोथायनाया गोख्रों जागोन। दावबायनाय एबा मेल मिटिंफोरनिफ्राय मोजां फिथाइ मोनगोन। नोंथांनि सावस्रि आरो गोहोआ मोजां थागोन। दिनै नोंथाङा लोगोफोरजों मोजां रायज्लायगोन। गोदान बिथांखि लानाय समाव गुदि खिथाफोराव गोसो हो। मोनाबिलियाव गोसोआरि गोजोन मोननो थाखाय ध्यान खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि धैर्यनि आनजाद जागोन, नाथाय फिथाइया मोजां जागोन। थाबथानाय खामानिनि बोहैनाया फिन दावगानो हमगोन। नखरनि आबहावाया गोजोन थागोन। रांखान्थियारि महरै गोजाम फुंखानिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। लोगोफोरखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि गोसोखौ मोजां खालामगोन। गोनांथार आयदायाव बैसोगोराफोरनि बोसोनआ जाफुंसार जागोन। दिनै मोनसे गोदान रां थिसननायनि बाथ्रा सान, नाथाय गोख्रै दाखालाम। मोनाबिलियाव एसे थाबायनाया नोंथांनि सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनि गेदेरफोरनिफ्राय बोर मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि। दिनै गोसोआरि मावसारनाया बांगोन आरो सोरजिलु सानस्रिफोरा जाफुंसार जागोन। गोदान फोनांजाब खालामनाय जागोन जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथांखि लानाया जाफुंसार जागोन। फरायसा आरो बादायारि आनजादनि बिजाथिफोरनि थाखाय बे समा मोजां जायो। नखरनि बाथ्राफोराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। मोनाबिलियाव नोंथाङा मोजां खौरां मोननो हागौ। सावस्रिनि फारसे गोसो हो आरो यगा खालाम। लोगोफोरजों बिथांखि लायोब्ला मुलाम्फा जागोन। दावबायनाया मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि मोन्दांथि आरो थिरांथाफोरनि गेजेराव समानथि लाखि। नखरारि बाथ्राफोराव सम हगारनाया मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि हालोदा दिदोम जागोन, नाथाय खरसाया गोबां जानो हागौ। खामानियाव हेफाजाब होनायनि जाथावना दं। हरखाबनो मोनसे गोदान खाबु ओंखारनो हागौ। सावस्रिनि फारसे एसे गोसो हो। दैजों सोमोन्दो गोनां जेंनाफोर थानो हागौ। दिनै नोंथाङा नखरनि सोद्रोमानि हेफाजाबजों मुलाम्फा जानो हागौ। रां थिसननायनि थिरांथाखौ साननानै ला। नोंथांनि गोसोआ मोनाबिलियाव गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन। नोंथाङा खामानियाव सासे गोहोम गोनां सुबुंनिफ्राय मदद मोनगोन। गोदान खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव नों सिगांनिख्रुइ गोख्रों जागोन। सोरबा मोजां मोनग्राखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि गोसोखौ जौगाहोगोन। नोंथाङा न'आवनो माखासे मोजां बोसोन मोननो हागौ। दिनै मोनसे समाजारि हाबाफारियाव बाहागो लायोब्ला मुलाम्फा जागोन। मोनाबिलियाव सावस्रि आरो जिरायनायनि सायाव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि बिजिरनायनि रोंग'थिफोरा गोख्रों जागोन आरो गोब्राब खामानिफोराबो गोरलैयैनो जाफुंगोन।
रांखान्थियारि बिथिङाव जौगानायखौ नुनो मोनगोन। जायखिजाया गोनां डकुमेन्टफोराव गोसो हो। सावस्रिया मोजां जागोन। सोमोन्दोफोरा गोदै जागोन। गोदान खाबुफोरनि थाखाय थुलुंगाखांनाया गोजौ थाबाय थागोन। जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय सांग्रां था। सोलोंथाइ आरो रोंगौथि जौगाथायनि थाखाय सम थि खालाम। मोनाबिलियाव नखरनि सुबुंफोरजों सम हगारनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंसोर सोमोन्दोफोर आरो हेफाजाबजों गिदिर जाफुंसारनाय मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सोरजिलु खामानिया नोंथांखौ मान होगोन। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। दावबायनाया जाफुंसार जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। रां थिसननायनि थिरांथाखौ साननानै ला। सावस्रिया समानथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। वृश्चिक राशि। दिनै सोमोनांथाव राहाजों मुलाम्फा जानायनि जाथावना दं। गोजाम खामानिफोरा हरखाबनो जोबगोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि जौगानायनि नेरसोनफोर दं। सावस्रिया मोजाङै थागोन। गोदान बिथांखि जागायजेननायनि बेयो मोजां सम। दिनै जायखिजाया रां खाथायनाय एबा गोदान मावथांखिजों सांग्रां जा। लोगोफोरजों मुलाम्फा गोनां सावरायनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि सोलोंनाय आरो दावगानायनि थुलुंगाखांनाया गोख्रों जागोन। सोलोंथाइ, दावबायनाय आरो इसोरारि खामानिफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। रां फैगोन नाथाय खरसाबो बांगोन। नखराव मोनसे अननाय आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। दिनै मोनसे गोसोआरि एबा ध्याननि हाबाफारियाव बाहागो लायोब्ला गोसोआ गोजोन मोनगोन। गोदान बिथांखिफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खामानिया दिदोमथि आरो गोहो मोनगोन। मावख'आव नोंथांनि मान-सन्माना बांगोन। नोंथाङा रां मोनगोन। गोजाम जेंनाया सुग्लायगोन। मोनसे गिदिर खामानिनि थाखाय बिथांखि लानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। दिनै नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। मोनाबिलियाव रेजें यगा एबा ब्याम खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव आरो गलाब गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सोरजिलुआ जोंखांगोन। समाजारि सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। लोगोफोरा नोंथांनि थाखाय खाफालगोनां जागोन। खामानिया गोख्रैथि लागोन। खरसाया एसे बांनो हागौ, नाथाय मुलाम्फाबो जागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोदान बिथांखिफोराव साहस दिन्थि। मोनाबिलियाव नखरनि सुबुंफोर एबा लोगोफोरजों सम हगार। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि आरिमुआरि बाहागोआ गोख्रों जागोन। नखराव गोरोबलायनाय थागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नोंथाङा खामानियाव गोसो होगोन। गोसोनि आबेगजों बोहैनायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया नर्मेल जागोन आरो इसोरारि गोसोआ बांगोन। दिनै फरायनाय, ध्यान खालामनाय हाबाफोराव सम हगार। लोगोफोरजों सानथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। मोनाबिलियाव नोंथांनि गोसोआ गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें सनाथि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।